देग्लायनि बे बैसागुआव बावबाय नामा नों बुंना लानाय जुलि जानायनि रादाय होनाय बिनालाय बारग'लांबाय तरत फरायनो होनायखौ बायना हरनाय गामसा गानना आगे नों दाना हरनाय आर'नाइ लाना गानबोबा गथ'आ ओमफ्राय मा फरायनो होगासिनो खोनायाखै नामा गथ' ओमफ्राय फरायखांनायनि उनाव फरायखांबा दा गेलेनो हागोन ओमफ्राय गेलेखांनायनि उनाव गेलेनायनि उनाव फरायफिन आरो बिनि उनाव आरो उल्टा पुल्टा बुंबाय थाना गथ' फरायसां होनबा बाबा देग्लाय आंनि बार्थडेखौ गिदिर खालामनांगोन मा बार्थडे सारदे बेलाय मा मोनगोन बेफोर खालामनालाय आरे मा मोननायनिल' मालायफोरालाय बोरैथो खालामो बार्थडे हेपि बार्थडे सिंग्रा थसेयाव किन्डेल मोनसे लगायनानै हेपि बार्थडे टु इउ होनबानो जानायखायसो सोर पागला खोथानाय सिंग्रा मेथायाव किन्डेल लगायनाय मालाय केकआवसो लगायदा आं मिथिया देग्लाय गिदिर खालामखानांगोन आंनि क्लासनि लोगोफोरखौबो लेंहरजोबगोन आरो हायनाखौबो लेंहरगोन मा सोर हायना जेबो नंला दे उनाव मिथिगोन दे बाबा आंथ' नङा फरायनायावबो गैया साला मिथिखाया आं देग्लाय गिदिर खालामखानांगोन थांनाय बोसोरावबो फालियाखै बक्स लाबोगोन गिदिर आरो साजायगोन बेलुन देन्जार गिदिर साजायगोन माखौ फाननानै बानायबानो जाबाय मा जालायखो आंखौल' नांग्रा नामा नोंसा बार्थडे खुंनांगोन बार्थडे हा खुंबालाय माथो जानो थांनाय बोसोरावबोथ' खुङाखैना देखल'नियाबोथ' नोंबो अस्ताद आरो स्पेशल गिफ्ट खानांगोन आंनो रेन्जार साइकेल नोंसा आबौनियाव बिहर आमिर खाननियाव आबौआथ' बिहरबा हरखागोन आंनो बिहर आं फन खालामनांगोन दे आबौ आंना बार्थडे फैगासिनो आंनो $100 हरलाय होननानै बुं लबियाया दाबो बिहावनि सम्पत्ति लुबैयो बियो लबिया इज माय फेशन एन्ड केरफिं इज दा माय प्रफेशन देग्लाय बार्थडे खुङाब्ला देनां देरबा बे न'खराव थाखाया आङो गोरजिया थाहैगोन आं गोरजिया थां लावखारबो लाखिया नोंखौ सामथाय जाबायना नै जाथ'वाखै फैफि नोंसोरखौ नेगासिनो हिरि खाजानायफोरखौथ' बाहाय गाहामैनो खाजायदोंमोन र' दा खायद'फोरखौसो मा रखम होयोथाय जायालै गथ'फोरजों फिसा खालामनो सानबाबो गेदेरखौनो खालामनांगौ जाबाय अखाफोरबो ना अब्लाथ' खायद'आबो एसे गोगोम जागोन सामथाय जानायखौसो राखांगासिनो र' नोंसोरबो गिफ्टफोरखौ माथो जेबो लाबाखै आया जों होगोन ना गिफ्टखौलाय मा टेनसन जेरै खायद' मोनजागोन ओरैनो जोंबो पार्सेन्टेज हिसाबावसो जोंबो गिफ्ट होगोन मोखौ कि जानाय पार्सेन्टेज हिसाबाव होआ दां जोंबो रेसिय' हिसाबावसो होगोन मिथिगोन ना हिरि ताम रुजुथाय नैयाव हाब मानसि फालांजोब्रा नोंसोरलाय बे फाग्ला बिदि जायो हा खै बोसोरथो जाखो मैथा खावब्लायालाय देग्लाय माबा जागोन खोमालै मा होनो माबा हाबाय खोमा बिमा खै बोसोर जाखोमोनलाय देग्लाय 6 बोसोराव हाबबाय हक गैयाबाला बिफायानो प्रडाक्सनल' खालामनो रोंगौ हिसाब गैया नोंसिना हेपि बार्थडे जाया नामालै दादि मोनलामोन जोंना जायालै मैथा खावब्ला नालाय जोंनि हेपि बार्थडे फैनाय माने बोसोरसे बोरायबावनाय हिरि मैथा खावब्लायानोथ' बाङाय जौबावनांगौमोनलै बैसो मथे मिथिगोन ना बहा मोजां जानोब्रा बे सामथाइनि प्रडाक्सनालाय जालायबाय नामा नोंसिना डायलगफोरा बारनो जानो फैदोंबा सिरिसे जानो थांलै मिसालै मैथा खावब्ला नोङो देरनाय मिसा हासार गैयि जायगायावसो रज' फैबाय नोङो आं देरलाबाथ' उनाव हिनजाव मोननाय नंलालै बिसिनि बाथ्राखौ नाय नामा इउरिया हासार होगोन दे आदसा जिखियानो जा सामथाय बार्थडेआव दा सिख्लाफोर फैगोन ना एलाय मदलबानो बेलेग बिसिना ओमफ्राय दादि मोदला गुसिंग्रामोना मा होगोन आंनो बार्थडेनि गिफ्ट होगोनब्रा र' दा जोंना सारप्राइजसो गिफ्टआ आं खिन्थु नोंसिनिफ्राय बारा आसा खालामखायालै जोंबो नोंसानाव मोजां मोनजागोन होननानै आसा खालामखायालै बोर होलांनांगोन दा गथ'आ IAS IPS जानो हानाय बायदि फरायनाय गथ'जों एक घन्टा बे थाफाथेरै मानसि आंसो IAS IPS नि बाथ्रा बुंदों मोसौ गोथै इउ साइलेन्ट मानसिखौ नायनानैथ' फुरा गरसे गरनै मोनबायगोन होननानैसो बार्थडे खुंथारदोलै बे बखिबाय थाना नोंसोरो खामानिफोरा मावहैदो आदसा दा दे हादो जुरिजेनदो रावबो फैलाबा र' सानैसो फैबावो नेबावनि दसे हायनाया माने दाबो फैयासैबा लागाव आसला हायनाखौसो रायखांबावबाय सोर हायना आंथ' नङा मालाय क्लासनि लोगो होननायखौ नुवाखै मूर्ख पण्डित नों एख' मिथिया बिदिनि थाखायथ' बारजायो माथो
याव सिखा गैया केक हानो सिखालाय खादोब्रा एकदमबा सिखाजो हायो नामा सोरबा सुरिजोंसो हायो दा केकखो केकारजोंबो हायो दे केकखो एकदमबा सिखा खुंखायजोंबो हाजायोलै जाम्बाफोरलाय गैयाबा रुवाफोरजोंबो दानखावनो हागोन दे आरो हिरि गैथाराबा खदालजोंबो जावलानो हागोन दे जाग्राखौनो खदालजों जावग्लायो नामा मानसिफोरखौनो खबरथाराखै नामालाय सामथाय आरो एसे मोजां साजायबावबानो जायो फिसाला सासेनि बादे फैसाया सोरनो थांगोन हा फैसा सोरनो थांगोनलाय मोनला माक्सा नायसन केकखौबो हाजो रखम गोजौ गाहाय बनायना लादों नायसन मानो ओइ रखम बानायनो मा सोरबा केकखौ गामाफोरनो सोर बेफोरखौ जेबो मिथिया बेफोर जाबाय आमेरिका स्टाइल ना बिमा ना पुरा पियर अर्गेनिक पुरा नन केमिकेल सुगार फ्री होममेड केक मिथिबाय मा नायसनो न'सो बनायनाय बावसोनो बेखायनोथ' ए रखम जादों मिदिगोन नायो सुगार फ्री बावसोनो मेक्सा इनो मा रे खोथा बुंनायो दे बाबा हादोलै हादो बेलेगा जाथाय इयो फैबानो जागौमोन र' सोर इयो नै हादो salah gumun nagra salah kindil hungari apa ari batik sih pikirannya saya lebih santai sih kindil hungari mati aku ala batik hungari gue sih sume sodora jahil ini sekarang oke no megung harasi jahil deh जीवनाव बारदे फालिफेरनो मोनासै नालाय आङो बारा मिथिला देरदो बारखो गावनिखौ आं दाबो फिक्स मिथिया बै एलपि स्कुलाव हेड मास्टारा जि लिरना हरदों बिदिनो दं हेपि बार्थडे टु इउ देखाब्ला मे गॉड ब्लेस यू हेपि बार्थडे टु यू हेपि बार्थडे टु मी हाखला तरती बार्थडे बुया गाव खनफालायो दे बाबा केका मामी नोंसोर बेथुलाय नांगौ नोंसोर गोसो बादि हानना जादोलाय अक्रे जोब्बायबो नामा हाना एनि जोबाखै दासो माबादोंमोन आंखौ नेथारासै आरो दसेबो नेदोंमोन ओमफ्राय नों लेट जाबायना सोरिलाय बाबा आइ हाय नायनाया इनो जोंनि क्लासनि बारे बारे नों नाम लाबाय थाग्रा बेस बै बेबि नोंखौ स्पेशल ट्रिटमेन्ट खालामनो बिबि बावसो नों बावदों इनि नाम गोदाना बेबि ओमफ्राय हायनाबो होनो नोंखौमोन जानो थगायलायबाय नैयो खोथा खाननोसै होबालाय उनावबाबो मिथिखागोन बाबा आइले इनो आंनि फिउचार वाइफ जागोना आं गैला बिमा आं गैला मासो मा सुरेखौ दालाय मासो जों पुरा 30 बोसोर जालायनोसै गासैबो जिग्लाबो दिनैसो बैदि माबानो ओरै मोनाखै इसा मुलाबानो मेक्सै बेबि हिरि ओरै माबा ओरै बुंलायनाय जाबाय दस मा सुरेखौ दालाय बेटो ओमफ्राय मा बिदिनो खावथं खुथं जिरायबाय थानोसै जोंखौ ओंखाम गोजाल होनो खाबाय माथो अले मा रखमनि माजि गोजालै इसोरो एक गुरुक्त गैया दस हिरि मेक्सा कुदा आखाम गोजाल होना थांबायलै सामथाय लाबोदोब्रा एसे मिसालै बेदरफोर गैयाबा सालाया बोहरनोनो रोङा हाथरसाफ्राफोर गैयाबा मा नङा अमा बेदर नांगौ जोंनो अमासो नांगौ अमा बेदर बोरो बावगारदों नोंसोरनो खोथानो जोंहा दिनै निरामिससो मंगलबार जाबायना मोनजाया जेबो सेस दादा बाय बाय गुड बाय आरो बे ना फ्रायखौलाय मानोथो आलायना दोनला बायनांगौ ना जों अख्राना जानांगौ ना जों सैमा जों सैमा नङालै बुस्थुआ दिनै निरामिस जाबाय नालाय जोंहा बेखायनो बेखौनो नायनानै एसे फिल्स लानानै जानो थाखाय दोनदों मा रखम ओरै खोथा बुंनायो बे नाखौ फ्रायखौ नायनानै जोङो भाब लानानै जानांगौ जाबाय आरो नोंनि मथेबा बे ना फ्रायखौनो भाब लानानै नायनानै जानांसिगोनब्रा नोंसोरो उफायथ' गैला ना दा ओरैबो जायोना मेक्से मा ओरै जाबाय दा खालामोलै रखम मिथिनायबा एक फैखायानोमोन आं मिथिगोन ना देलै भाइफोर मंगलबारावसो बार्थडेआबो जाना होबाय नालाय माथो खालामबावनो उफायथ' गैला ना दा बे ना फ्रायखौनो नोंसोर नायनानै जादो उफाय गैला निरामिसबाबो साला जायनि सिगां जों गिफ्टखौ होग्रोबायना गिफ्टखौ लाबाय लानाया 500,000 किन्तु जानाया नै निरामिस बेखायनोथ' जाखांनायनि उनावसो गिफ्ट होनो सानदोंमोन आं नोंसोरनो साला होखानोसै होननानै ये तो अन्याय किया है हमारे साथ वी वान्ट जस्टिस अरे भाइफोर बोथिसे ओंखाम थाखायनो एसे हांगामा आरे मालाबा स्पेशल जाहोगोन आं नोंसोरनो माथो खालामबावनोब्रा दिनै उफाय गैया मंगलबारावसो बार्थडेआबो जाना होबाय आंथ' खालामनो होना खालामाखैना
बिलाय बार्दैखौ इनकाम खालामनोसो खुंदों नामाब्रा बाट नोंसोरलाय जानायनि टारगेट दाल' फैदों नामाब्रा आरो नों गोसोबा जोंनो पनिर लाबोनो हायोब्रा पनिर आरो पनिरा बेदरनिख्रुइसो दामसिन जाम्बाफोर थारमाने जाहोनायनि मतलबानो गैखाया